खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आसाम प्रदेश कंग्रेस आफादनि आफादगिरि भुपेन बराया गावनि बुंनायनि बाथ्रानि फोरमान होनो हायाब्ला जेलाव थांनो राजि जा। नंगौ, थारैनो बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। जुदिसो भुपेन बर' बिथाङा दिल्ली आरो बेंगालराव हा बायनायनि फोरमान होनो हाया अब्ला जेल जानो नांगोन होनना मानगोनां प्रमोद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आरोबाव बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मानगोनां भुपेन बरानि बुंनाय खोथाफोरा बेसेन गैयै आरो सासे गामिनि उन्दै गथ'नि बुंनाय राव बादिसो जागोन होनना बुंदों। दिनैसिम जाय एक्स-एनडिएफबि केडरनि जायखिजाया हारिनि थाखाय सोमावसारनायनि समाव नांना थानाय पुलिस केसफोरा नांथानानै दं एबा कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों, बिथांमोननिसिम मोनसे मिथिहोनाय एक्स-एनडिएफबिनि केसफोरनि लेखा फैनाय मुं, थं आरो केस नांनानै थानाय नम्बर, पुलिस थाना एबा बिजिरसालि आरो जिल्लाफोरखौ रोखायै दिखांनानै नैबे जानबुं अनजिमा 7002525768 नम्बराव वाट्सएप खालामना नोंथांनि पेन्डिं जाना थानाय एबा आद्रा जानाय केसफोरखौ दैथायहरनो थाखाय बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावहरदों। नंखाय खौरां फोसावग्रा पिंकु ब्रह्मखौ गोख्रों साजा होनांगौ, बे दाबिखौ खालामदों बारग' एनडिएफबि हान्जाया। पिंकु ब्रह्मखौ बारग' एनडिएफबि हान्जाया थांनाय सानाव आथिखाल बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारिखौ सासे गावनिनो नखरनि असे सोमोन्दो आलमा दैमारिखौ लाना खारदों होनना नंखाय हालां बाजार इउथ बिपिएफ मुंनि फेसबुक पेजआव नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय गोख्रों साजा होनांगौ होनना पुलिस बिफान आरो खौरांगिरिफोरनिसिम फोरमायहरदों। लोगोसे बिथांमोना फोरमायबावनाय बादिब्ला थांनाय 24 आगस्ट एबा बै सानखालि बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथाङा मोनसे गोनांथार मेलनि थाखाय क'क्राझारावसो दंमोन होनना फोरमायो। दासिम खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला पिंकु ब्रह्मखौ पुलिस बिफाना खाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि हादरनि थाखाय मोनसे फोसावथाय। थांनाय 23 आगस्ट 2023 खालारखालि भारतनि अख्रांमा बिजिरसंनाया नायबिजिरसं आफाद इसर' एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसनजों दैथायहरजानाय अखाफोरनि खोला मिरुआव मोजाङै सफ्ट लेन्डिं खालामनानै मोनसे जारिमिन सोरजिनो हादोंमोन आरो लोगोसे हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बेनिखायनो दानिया हादराव मोनफ्रोमबो बोसोरनि 23 आगस्टखौ नेशनेल स्पेस डे महरै फालिनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोसावो, जाहाथे हादरनि गासै लाइमोनफोरा साइन्स आरो टेक्न'लजिनि फारसे अरायबो थुलुंगा मोननो हायो। आरोबाव बिथां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया खौरां बिजोङाव फोरमायबावो दि चन्द्रयान 3नि लेन्डारआ अखाफोरनि जाय बाहागोआव बाख्लायदोंमोन बे बाहागोखौ दिनैनिफ्राय शिव शक्ति मुङै मिन्थिनाय जासिगोन होननानै फोरमायो। तामुलपुरखौ जिल्ला महरै बोखांनानै लानायनि उनाव फिन जिल्ला महरै फोसावनानै होफिनबाय। तामुलपुरनि अनगायैबो रायजोआव गासै मोनब्रै हजाइ, बिश्वनाथ आरो बालाजि जिल्लाखौ मोननो हाबावदों। रायजोआव गंब्रै जिल्लाया दाफिनजानाय लोगो लोगोनो आसामाव गासै मोन 35 जिल्ला जाफिनबाय। तामुलपुरखौ जिल्ला महरै मोनफिननायनि थाखाय तामुलपुर हालामनि इउपिपिएल दोलो आरो रायजो राजाफोरा बमा गावनानै रंजादों। तामुलपुर समष्टिनि एमएलए जलेन दैमारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव तामुलपुरखौ जिल्ला महरै मोनफिननायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे आसाम सोरखारनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावहरदों। बर'नि बिफा बड'फा जाय सुबुंखौ गासै भारत आरो आसामनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मेलेमजिबि सुबुंफोरानो मान होयो, नाथाय थांनाय सानाव माखासे सिनाय मोनै गाज्रि गोसोनि दुथां सुबुंफोरा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मान गैयै खालामदों आरो सुबुं समाजाव मुगैजाथाव हाबा मावदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला मुसलपुरनि सिङाव थानाय गोजोनपुरि पार्कनि बड'फानि मुसुखाखौ अगेन गोसोनि सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा खोमा, गन्थं, खुगा बायदिफोरखौ बुख्लाबनानै गालांदों आरो जुथानि दुरुंखौ गोदोनायाव आलायनानै गालांदों। बेनि अनगायैबो मुसुखानि खाथियाव जौनि बथलफोरखौ आलाय सिलाय गोग्लैनानै थानायखौ नुनो मोन्दों। मुसलपुर दख'रा एबसुनि आफादगिरि मनजित गयारिया बेफोरबादि समाज आरो हारिनि बेरेखा खामानि मावनाय बायदिनिफ्राय जानगाराव थानो गोख्रों रावजों सांग्रांथि होदों। लोगोसे बिटिआर सोरखारखौ पार्कआव थानाय बड'फानि मुसुखाखौ गोदानै लुफिननानै होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों।
बिटिआर सोरखारनि हाग्रा आरो हा बिफाननि इएम मानगोनां रनजित बसुमतारिया जेरै खोथा होनाय एरै खामानिखौ मावफुंदों। थांनाय 24 आगस्टआव आइ दैमाजों हा खुरखाजानाय गावनिनो बियाबनि 14 नं चिरां दुवार बियाबाव दै लोमजानाय जायगाफोरखौ नायदिंहैदोंमोन। बे नायदिंहैनायाव बिथां इएम रनजित बसुमतारिया थाबैनो हा खुरखानायखौ होबथानायनि राहा खालामनानै होगोन होननाय लेखायै लोगो लोगोनो राहा लादों। थांनाय गोलाव समनिफ्राय आइ दैमानि जेंनाजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बारि जाहार गामिनि रायजोफोरा बिथां इएम रनजित बसुमतारिखौ हा खुरखानायाव होबथानाय राहा लानायनि थाखाय जोबोर साबायखर बावनायजों लोगोसे गासै गामिनि रायजोफोरा लोब लोब ओंखारफानानै खामानियाव बाहागो लादों। आसामाव फिन गान्दा बुथारदों। काजिरङा हायुङारि पार्कआव मासे गान्दाखौ थैनाय थासारियाव हाग्रा बिफाना बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मिटुमारि रेन्ज काजिरङा हायुङारि पार्कआव थैनानै थानाय गान्दानि गंखौ सुरां सिखारिफोरा हास'नानै लांदों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायनि सायावनो हाग्रा बिफान आरो आसाम पुलिसआ गोख्रों नायबिजिरनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। सासे बर' लाइमोन बर' फिसानि जाफुंसारनाय। आथिखालाव बर' हारिनि लाइमोनफोरखौबो गोबां बिथिङाव जाफुंसार जानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै गेलेनाय, रोजाबनाय, मोसानाय आरो बायदि बायदि बिथिंनि। थिग बेबायदिनो सासे बर'नि फिसा थरायना तारा मुसाहारिया आसाम रायजोनि राजथावनि दिसपुराव खुंजानाय आसाम डिभाइन मेगा ग्रेन्ड बिउटि डिभाइन सिजन 2 आव बादायलायनायाव सेथि मासि आवग्रिनानै देरहासार जानो हादों आरो बर' हारिनि गेजेराव लोगोसेयै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। थरायना तारा मुसाहारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव ओनसोलनि कबिरन्जन मुसाहारि आरो सुबा मुसाहारिनि फिसाजो। थांनाय 8 आगस्ट 2023 खालारखालि गौहाटी नोगोरनि रुक्मिणीआव बे बादायलायनाय हाबाफारियाव खुंफुंजादोंमोन। खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।